सिनिउ थांनाय बिनि आगोलो YTF सेंट्रल प्रेसिडेंट बरमगोनां सार सरसनो सिनिमुंगो सिनिमै बनो बरमरoi आनोहाय अबनि लगिबो आनोहाय अबनि यागलो जों कन्टिन्यूसनि थानाय दिनै बलगनि प्रेसिडेंट बरमगोनां सार अर्जुनो बिनि सिनिमुं रमै सिनिना बागै अबनि यागलो जोंहाय सिनिमुं दिगि थानाय दिनै TWF नि ब्लक प्रेसिडेंट दिनै मैडम अंजलिनो बिनि सिनिमुं सिनिना बागै सिपाइजला जुनाल भाइस चेयरमैन बरमगोनां बागै आनोहाय बिनि यागलो जों सिनिमुं थानाय दिनै जम्पुइजला जुनालनि चेयरमैन बरमगोनां असादु सिनिना बागै अबनि यागलो जोंहाय सिनिमुं दिगि थानाय अबनि यागलो जों ब्लकनि थानाय YTF डिस्ट्रिक्टनि वाइस प्रेसिडेंट बरमगोनां सार्भिसना नबिनि सिनिमुं आथुना बागै यागलोहाय जों सिनिमुं थानाय उषा देवी एक्स प्रेसिडेंट बिना थाया बिनो सिनिमुं बागै अबनि यागलोहाय सिनिमुं थानाय TWF नि बासन बजंती देवरमानो अबनि यागलो TWF नि नंदरानी